रावबो गैया नामा लोगोफोर? हेलौ एसे रायलायनि फैदो लोगोफोर बबाव थांजोबदोंब्रा माथो गैया माथो सासेबो ना कमेन्टआव फैदो दे रायजोफोर कमेन्टआव लोगोफोर कमेन्ट हर दे कमेन्ट एसे रायलायनि आरोखि ना दिनैहाय एसे अखा हास्रोगासिनो दं आरोखि जेरावबो थांनो मोनाखै बेखायनो आं नोंथांमोनजों एसे रायलायनो होनना फैदों आरोखि ना लाइभआव दे कमेन्ट खालाम सासेनोबो फैयाखै नै दाबो माथो नुदोंना नुवाखै जाखोलै लोगोफोर नायस'नाखै नामा दिनै आंनि लाइभखौलाय अखा हागासिनो दंलै एसे एसे अखा हादों आरोखि एसे गुसु दिनैहाय दिना माथो कमेन्टआ मोनफैयासै बोरै जाखो कमेन्टखौ नुवासै माथो लाइक हरदो एसे दाउफ्राबो दिस्टार्बरा है नै ओरैहाय आरोखि ना न'आवनो थानानै लाइभ खालामदोंमोन आङो माबा गैया आरोखि ना टावार नेटवार्कआ प्रब्लेम जायो आरोखि न'आव बिराद खम नेटवार्कआनो बिराद खमथार आरोखि नोंथांमोननि कमेन्टखौ आं नुफैयाखै गैया कमेन्ट फैयासै कमेन्टआ बबावबा मा जाखो ना माखो मिथिला लोगोफोर दै माने कमेन्ट हरनानै रिप्लाइ खालामफिननो हायाखैबा आरोखि ना दुखु दामोन गाज्रि मोननो नाङा आरोखि ना कमेन्ट नुजाफैयाखै मोनसेबो दासो सासे फैदों नै बाइटि मा जाखोरा साइटि मा लिरखो बुजियासै बारा साइटि रायलायदो माब्रै दं सोंहरलायदोब्रा नङा होमबा डन बे
Alfred Don Alfred बा मा लिरखोलै इंलिश बुजियालै लोगोफोर इंलिसाव आं बिराद खमथार आरोखि ना खुनुरुखुम सालायो आं इउटुबखौ दा बेखायनो इंलिश बिराद गोब्राब आरोखि ना गोजोन्थों कमेन्ट हरनायनि थाखाय लोगोफोर दै थेंक इउ बयनिसिमबो आरो आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना जे आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगासिनो दङ एसे एसे नायनानैब्लाबो आरोखि ना टाइम मोनाबाबो नोंथांमोना जे एसे नायनानैहाय एसे दावखोहोदों साबस्क्राइबार खालामदों बेनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोखि ना नोंथांमोननिसिम बयनिसिमबो माने साबस्क्राइबार आंनि लोगो नोंथांमोन आरो जायफ्रा गोदानाव चेनेल फैदोंबा आरोखि ना नोंथांमोननि थाखायबो गोजोननायखौ जासिबाय कमेन्ट सानैनो फैजेनबाय ओमफ्राय हरबावदो दे सोरबा दङबा लाइनाव सोरबा दङबा हरदो लोगोफोर सावरायनो एसे ना खानाया गुजोबथारबायलै लोगोफोर सोरबा माने खानाय गुनायनि मुलि रोङोबा खोन्थाहरदो दे नै सेस गुलांजोबथारसै माथो बैसोआबो जाबाय एसे बुरजानो आरोखि ना 38 बेबायदि थांबाय आरोखि ना डेट अभाराव नायनांगौ एसे नै सोरबा मुलि रोङोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोखि ना खानाय गुनायनि ओरैबो थांजोब्बाय नै बेखौनो एसे जोथोनै दोननांगौ जायो आरोखि ना खानाय गुजोबद्रायबा एसे उसुबिदा जागोन दाउब' बायदि नुगोन जाहैबाय नालाय ओंखायनो एसे उसुबिदा मोनो आरोखि दा सोरबा रोंगौबा आरोखि ना खानाय गुनायनि मुलिफोर नोंथांमोना खोन्थाहरनो गोसो दंबा खोन्थाहरदो अननानै जाहाथे आं लागायनानै बे खानाय गुनाया एसे मोजां जायो आरोखि ना नै सेसखा देलाय ओमफ्राय नैबे गेजेरावबो गबाय आरोखि ना बोरो कमेन्टफ्रालाय गैला माथो अखा हादोंलै नै ओरैहाय आरोखि ना एसे अखा हादों दिनै रावबो गैया न'खराव रावबो गैया आरोखि ना दिनैहाय दस्रायाव एसे आलासि जानो थांदोंमोन ओमफ्राय दासो फैगासिनो दं आरोखि न'आव आं दा हारसिङै आरोखि दै हारसिङैखाय ओंखायनो नोंथांमोनजों एसे रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरोखि नोंथांमोना नै कमेन्टआव नुजाफैनो हायाखै बेस्थ'आव दं खोमा ना रायजोफोर बा लोगोफोर नोंथांमोना सोरबा माने गोदानै हाबनाय दंबा एसे साबस्क्राइबार खालामना होलायदो लोगोफोर माने बयजोंबो गावजों गाव सापर्ट खालामलायाबाथ' माने रावबो गोजौआव थांनो हाया चेनेलफ्राबो बाराया आरोखि ना बेनि थाखायनो जों गावजों गाव मदद खालामोबासो एसे मोजां जालाङो आरोखि ना जोंनि माबाफ्रा मावनाय खामानिफ्रा एसे मोजां जायो आरोखि नोंथांमोननि मदद आरो सापर्ट मोनोबा बिराद मोजां लाखि गोनां होननांगोन आरोखि ना दा बर्थमान खालामगासिनो दङ आंखौबो सापर्ट जाया खालामदों बिथांमोनखौ आं थेंक इउ सिगाङावनो होखाबाय आरो जेब्ला आंनि माबाया आरो एसे दावगालांबावगोन होमब्ला आं लाइभआव फैबाय थागोन माने सम सम फैबाय थाखागोन आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना लाइनाव थाबानो जाबाय गैला नै माथो फैयासै रावबो कमेन्ट हरदोब्रा एसे जाथारा माथो नै कमेन्टआ एसे देखायलाबायनोसैलां नोंथांमोननो सोरबा हाबदोंना दानो नै नोलै जोंनि न'आ बेनो आरोखि ना लुहांगासिनो दं न'आ दासो ओमफ्राय थाखा फैसानि खोथा दङ जोंबायदि साख्रि गैया बाख्रि गैया मानसिफ्रा
माने गंसे न' लुनायाव खस्थ' जायो आरोखि ना खामायनांगौ जमा खालामनांगौ बेनिफ्रायसो लुनो मोनगोन आरोखि दा खामायनायाबो गैथ'वा दा बेनि थाखायनो बे न'आ एसे थाथ'नानै दं आरोखि ना खालामगोन उनावहाय एसे खालामगोन आरोखि ना जेब्ला फैसाफोर जायो होमबा क्लियार खालामनाय जागोन आरोखि दा बिदिनो थाथ'थोंसै दोनथ'नोसै बोसोरफैजों जायो नङा होमबा अखाया एसे हागासिनो दं आरोखि ना ओरैहाय टट' फिरफिलि सार्स होगासिनो दं आरोखि ना बैजोंहाय नुहुराखिसै नै अखाफ्रा एसे हाद्लागासिनो दङ जारलाथार माथो लोगोफोर दा उफाय गैया नोंजों आंजोंनो मदद खालामनानै गोजोननाय जासिनानै बयनिसिमबो